भैरबकुंड समस्तिनि सिङाव बे मोनथाम भिसिडिसि हरदला शान्तिपुर आरो जाबितला बे मोनथाम भिसिडिसिआव माखासे हाबाफारि जागायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय आरो माखासे खामानि जोबनायखाय रायजो राजानो बेखेवनानै होनाय जाबाय बेबायदि हाबाफारि जों दिनै लादोंमोन बेखौ बिटिआर सरकारा थांनाय एग्जिकिउटिभ कमिटिनि सिद्धान्त मथे 100 डेज प्रग्राम होननाय मोनसे हाबाफारि दा बे 100 डेजनि भितराव बेबायदिनो सरकारनि जेसेबां स्किमफोर मावनो लादों बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननांगौ आरो जेफोर जोब्बाय बेखौ बेखेवनांगौ बे 100 डेजनि भितराव बेबायदि हाबाफारिनि पार्ट हिसाबैनो दिनै भैरबकुंड समस्तियाव जों बे हाबाफारिखौ लादों आरो जों फुङाव 9टा बाजिनिफ्रायनो बे हाबाफारिखौ स्टार्ट खालामनानै दा नैबे लास्ट हाबाफारि दिनै सानसेनि भितराव जों मोननै कमप्लिट जानाय लामा बेखेवबाय मोननै माने मोनथामानो मोनसेया अदला भिसिडिसिनि सिङावनो इउटि रडनिफ्राय अदला खासिबारहालागै फैनाय मोनसे लामा सिसि ब्लक लामा बेनिफ्राय मोनसेया जोंहा बरामजुलिनिफ्राय हाजोजुलिहालागै थांनाय सिसि ब्लक लामा गुबुन मोनसेया बरामजुलिनिफ्राय कुन्दबिल थांनाय लामानिफ्राय हाजोजुलिहालागै मोनसे सिसि ब्लक बेखिनिया कमप्लिट जाबायमोन बे 2021-22नि स्किम बे मथे मावफुंजोबनायखाय जों बेखिनिखौ जोबनाय दिनै रायजो राजानो बेखेवना होनाय जाबाय आसलथे नैबे आमजुलिनिफ्राय हाजोजुलि फैनाय लामा बे जोंहा बोसोरनैनि सिगांनो कमप्लिट जादोंमोन खिन्थु जों बेखौ अफिसियेलि बेखेवनो खाबु मोनाखैमोन रायजो राजाया इउटिमेटलि इउज खालामबाय लामाखौ खिन्थु थेवबो जों दिनै अफिसियेलि बेखौ बेखेवबाय बेनिफ्राय बाखि हाबाफारि हिसाबै जों मोनथाम बागानाव जगन्नाथ कमिउनिटि हल काम स्किल ट्रेनिं सेन्टार बेबायदि न' गायसननायनि अन्थाइ खाम्फाजों गायसनदों मोनसेया पानेरि बागानाव मोनसेया करामर बागानाव आरो मोनसेया हाथिगर बागान बे मोनथाम बागानाव बे मोनथाम अनुस्थान गायसननाय जागोन बेनिनो जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो मोननै जायगायाव दिनै जों गोदान लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों मोनसेया स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव शान्तिपुर गामिनि सिङावनो शान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव जोंहा माबानिफ्राय मा बुंगोन अर्गें सकनिफ्राय माजुलि ग्रान्ड एलपि स्कुलहालागै फ्राय 3 किल'मिटारनिफ्राय बांसिन बेबायदि लामा सिसि ब्लक बानायनाय जागोन बेखौ जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो दिनैनि बेवहाय लास्ट प्रग्राम हिसाबै जोंहा कच्चातला गामिनिफ्राय नैबे कम्बिहुलि बे सक एसे बारलांगोन 1 किल'मिटारनिफ्राय एसे बारा लामा बेखौबो सिसि ब्लक लामा बानायदों बेनो आधारै जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेबायदिनो जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो बेखिनि ओनसोलाव आरो बेखौ जों भैरबकुंड समस्तिनि सिङावनो हयथ' बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन समस्तिनिफ्राय बांसिन खामानि मावनाय जाबाय आरो जाहाथेबो गोबां मावनो गोनां दं आसा खालामदों रायजो राजाफोरनि क'अपारेसनजों बाखि थानाय खामानिफोरखौ मावफुंलांनो हागोन दिनै जेफोर रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै बेयाव क'अपारेट खालामो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो फैगौ समाव गासैबो खामानियाव साबायखर बिथांमोनहा सहयोग खालामगोन बेखौनो खावलायदों आरो नोंथांमोनखौ खावलायदों जे दिनै बिटिआर सरकारा दुलाराय बिटिआर ओनसोलाव बिभिन्न जायगायाव मा मा खामानि जादों बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनानै दिनै मानगोनां प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा जे उन्दुनानै थायाखै जनानैबो थायाखै खामानि मावगासिनो दं आरो जिफोर खामानि मावदों बे रायजो राजाफोरनि मोजांनि थाखायनो मावदों बिटिआर सरकारनि जि बाजेट जि फान्ड बेखौ जों गरसेबो मिसइउज खालामालासिनो गासैबो रायजो राजानि जौगानायनि थाखाय हिसाब गरसेनि गरसे बाहायनाय जोंनि ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावदों बे हाबाफारिखौ जों रायजो राजाफोरनो होनाय मिथिहोनाय गोनांथि दं बेनिखायनो जों नोंथांमोनखौबो साबायखर होदों जे दिनै जों सरकारा जिखानि खामानि बेखौ पाब्लिस खालामनायनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोनायनि थाखाय कारण रायजो राजा मिथिहोबासो बिथांमोना गोसोआव गोजोननाय फैगोन आरो बिथांमोना मिथियाबा जिहेतु गामियारि रायजोफ्रा गाव गावनि न'खरनि बादै गुबुनफ्राव बेरायनो थाङा बेनिखाय बिथांमोना मिथिया बिटिआर सरकारा मा मावदों आथिखालनि सरकारा मा मावदों बेखौ बिथांमोना मिथिया बेनिखाय मालाबा समाव मिडियाफ्राव जोंनि बिर'धि दलनि गोबां सुबुङानो
इउपिपिएलनि नेतृत्वजों सरकार बि जेबो मावाखै उन्दुनानै दं होननानै बुंबाय थानायखौ रायजोफ्रा बेखौनो फोथायो आरो फोथायनानै नारभास जायो दिनै जों नोंथांमोनखौ खावलायदों बेनिखायनो जों जिखिनि खामानि मावदों बिभिन्न समस्तिफ्राव बिभिन्न जायगायाव बेखौ जाहाथे नोंथांमोना प्रसार खालामो आरो रायजोफोरनि जाहाथे मिथिहोयो जाहाथे रायजोफ्रा सांग्रां जायो गोजोननाय मोनो आरो बिथांमोननि आंखालफोरखौ जाहाथे सरकारनो मिथिहोयो बे आंखालफोरखौ जाहाथे जों सुफुंनो हायो मावफुंनो हायो बेखिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय आरो रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायदों जे बिथांमोना अरायबो सांग्रां जानांगौ गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो